खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसुनि गाहाय नेहाथारिया UPPL आव जयेन जाबाय। दासान्दि राजखान्थिनि बारा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ बयबो नुनो मोन्दों आरो गावबा गाव दोलोखौ गारनानै गुबुन राजखान्थि हान्जायाव हाबफैनायखौबो नुनो मोन्दों। बिसायख'थिनि समा बारा गोबाव सम गैयैलाय गावबा गावनि राजखान्थिनि दोलोफोरखौ गोख्रों सांग्रां खालामदों। मख'नो गोनांदि बे समाव तामुलपुर महकुमा आसुनि बारग' गाहाय नेहाथारि अजय बर'आ UPPL दोलोआव जयेन जाबाय। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै BPFनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ नुजाथिहैयो। बे समावनो 28 नं गयबारि बियाबाव मैया BPF GSP आरो AJP निफ्राय खमैबो सा 162 दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोआव हाबफैदों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो BPFनि CM प्रमद बर'आ। बे गिदिर जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै BPFनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ दुंब्रुदै बरायनानै लादों। बिथां गाहाय खुंगिरिया बुंबावदों दि गयबारि बियाबाव UPPL दोलोआव 2 गुन गोख्रैथिजों समाजनि हाबा मावनायाव दावगानो हासिगोन। फैगौ 2 बोसोराव BPF सोरखारा जौगाथायनि खामानिखौ जागायगोन थानायखौ मावफुंजोबगोन होनना BPFनि CM प्रमद बर'आ रोखायै बुंथिना होबावो। नैथि रादाबाव दं मुस्लिम हौवाजों हाबा जानायाव गावनि असे फिसाजोखौ फिसाजो नंला बुंथिदों। रिसु कुमार नार्जारि आरो जयन्ती नार्जारिया गावसोरनि आंगोनि फिसाजो हायनारि नार्जारिखौ दिनैनिफ्राय सोमोन्दो नागारबाय होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। माखासे बर' आइजोफोरा बबे लामाजों गावनि हारिनि हौवाफोरखौ नागारनानै गुबुन हारिनि हौवाफोरजों मानो हाबा जायो, मानो खारो? बर' आइजोफोरा गावनि हारिनि हौवाफोरखौ नागिरनानै मोनला नामा? बेबादि जाथायनि थाखायनो माखासे बिमा बिफाया दुखु सैनांनो गोनां जादों। मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमिनखाता गामिनि रिसु कुमार नार्जारि आरो जयन्ती नार्जारिनि आंगो फिसाजो हायनारि नार्जारिया बिमा बिफानि बोसोनखौ नेवसिनानै हिनजाव गोनांखा ममिनुर प्रामाणिक मुंनि सासे मुस्लिम हारिनि हौवाजों हाबा जाहैदोंमोन। हायनारि नार्जारिनि बिफाया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों दि आंनि गोसो मथन जानानै हरनाय नङा, लामायाव मोजां मोनलायनानै थांनायसो। उनावसो मानसिफोरनि खुगा खुगा बुंनायावसो आं मिथिदों। आं हाबाबो होआखै। गावसोर सानैजों माबोरैबा सिरि सिरि कर्ट मेरिज खालामा थांदों होनना फोरमायो। हाबा जाखांनानै हौवाजों माखासे बोसोर रायजो जानानै दावराव दावसि जानानै फिन न'आव फैफिननानै थाफैनानै आरो बे हौवाजोंनो फिन खारनायनि थाखाय मैया बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ अराय समनि थाखाय सोमोन्दो नागारबाय होनना बुंथियो खौरांगिरि मेलनि गेजेरजों। मैयानिफ्राय गावसोरनि फिसाजो नंला आरो गावसोरजों जेबो सोमोन्दो गैला होनना हायनारि नार्जारिनि बिमा बिफाया मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। थामथि रादाबाव दं नोगोरमायाव गोख्रोङै खावनाय जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिसआ मैया रबिबाराव 3 बाइक खावग्राफोरखौ हमनो हायो। थि सुलुंनि बिथा खालामनानै जालुकबारि आउटपस्टनि सोनाब गुवाहाटी पुलिस बिफाननि WGPD मोनसे हानजाया सरायघाट दालांनि सायाव थानाय मोनसे चेक पइन्टआव रेजिस्ट्रेशन नाम्बार AS 01 BS 1159 गोनां गंसे सन्देह गोनां खावनाय स्कुटारखौ हमनो हायो। पुलिसआ बे जाथायजों सोमोन्दो थानाय 3 दायनिगिरिफोरखौ हमदोंमोन। दायनिगिरिफोरखौ बाङागरनि सुमन दास, सनाइगालिनि बाबु नेयक आरो नालाफारानि पदुम बाहादुर छेत्री होनना सिनायथि मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं
थांनाय शुक्रबारनि मोनायाव गाहाय आसामाव भारत भुटान सिमानि साखाथिनि तामुलपुराव हाग्रानि मैदेरफोरा आरोबाव 2 सुबुंखौ गादबनानै बुथारदों। बेफोरजों लोगोसे नभेम्बरनिफ्राय रायजोआव जंबो गाग्लोबनायाव थैनायनि अनजिमाया खमैबो 12 जाबाय। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा साथुरनि सायाव बुंदोंमोन दि थैनाय 2 गामियारिफोरनि मुङा जाबाय अजय मिनसे 30 बोसोर बैसोनि आरो राजेश तिर्कीखौ शुक्रबारखालि मोनद' मैदेरनि मोनसे फिसा फालोआ गादबनानै बुथारदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बिथांमोननि पस्टमर्टेमखौ सुनिबाराव खालामनाय जादोंमोन, जायनि उनाव गोथै सहफोरखौ न'खरनो गथायनाय जादोंमोन। मे आरो अक्ट'बरनि गेजेराव बे एखे जायगायावनो हाग्रानि जंबोजों 3 सुबुङा बुथारजादोंमोन। सानैबो गाहाय आसामनि बाक्सा जिल्लानि तामुलपुर सोहोरनिफ्राय फ्राय 22 किल'मिटार गोजानाव देवसुंगा गामिनि थागिरिमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।